तो हेलो लोगोफोर बोरै दं नोंथांमोनखौ आंनि भिडिअ स्टार इउटुब चेनेलाव खनसे फिन बरायफैनाय जाबाय दा नोंथांमोन आं गिबियावनो फोरमायनाय जायो दिनैनि भिडिअ रस्ट एबा एन्टारटेनमेन्टनि सायाव जानाय नङा दिनैनि भिडिअआ कर'ना भाइरासनि सायाव जागोन नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नुवाखैमोनबा नोंथांमोना नायग्रोना लादो ओमफ्राय बे हारिमु आबहावा जि बुंदों बेखौनो खालामदों मानोना बेयो सासे डाक्टरसो नोंथांमोना बांसिनानो मिथिखाबाय जानो हागौ थ' फैदोंबा भिडिअखौ जागायदोनसै। खुलुमबाय आं डक्टर हारिमु बरगयारी दिनै नैथि खेबनि थाखाय आं कर'ना भाइरासखौ लानानै बे भिडिअखौ बानायनो लादों। इन्डियायाव जोङो सानफ्रोमबो केसखौ बारायबाय थानाय नुनो मोनगासिनो दङ। अलमस्ट स्टेज 3 आव सफैबाय इन्डियाया। आं बे भिडिअआव आं स्टेजेसखौ बुजायनो लायाखै। आङो बे भिडिअआव जोङो एज एन इन्डिभिजुवेल जोङो मा प्रिभेन्टिभ मेजार्स फल' खालामनो हायो गावखौनो गाव एसेबाबो बासायनानै दोननो थाखाय आं बिनि सायावसो बानायगोन। तो फर्स्ट इम्पर्टेन्ट स्टेपानो जाबाय आखाइ सुनाय। तो आखाइ सुनायाव माखासे स्टेप्स फल' खालामनांगोन। जुदि सोरबा घड़ीफोर गानदोंबा घड़ीखौ खेवनानै दोनग्रोनांगोन। फुल स्लिभ्स गानदोंबा बेखौ खिला खुन्थिसिम थननानै लानांगोन। बेनि उनाव आखाइखौ फिखांनानै साबोन फुननाय समाव जोङो 6 पॉइंट्स आखाइखौ बोरै फुनांगोन बेखौ 6 पॉइंट्स जोङो नोजोराव लानानै आखाइखौ सुनांगोन। तो फर्स्ट पॉइंटानो जाबाय आखाइनि बे पार्टखौ सुनाय। तो फर्स्टआवनो जोङो आखाइखौ बिदि लागोन। आं आसिखौ मानो बेबायदि सोलायदों जाहाथे बे आसिनि खनायाबो सुजायो। तो फर्स्ट स्टेपाव जोङो आखाइखौ बिदि फुगोन। सेकेन्ड स्टेपाव जोङो आखाइनि बे उनथिंनिखौ जोङो फुगोन। बोरै ओरै फारनैथिंबो जोङो बिदि फुगोन। थार्ड स्टेपाव जोङो आखाइनि नैबे पार्ट आरो नैबे पार्ट बेखौ जोङो फुगोन। ओरै फारनैथिंबो फुगोन। जों दा नुयो जे जोंनि आसि बिमाया आग्लायनानै दङ बेखौ जों बोरै फुगोन ओरै लानानै ओरै फुगोन। बेनि उनाव जोङो बे आसि खनानि आसुगुर खनाखौबो जोङो फुनांगोन। बे जाबाय जोंना 5th स्टेप। बोरै फुगोन बिदि ओरै फुगोन। बेनि उनाव जोङो जोंनि रिस्टखौ फुनांगोन। बे जाबाय 6th स्टेप। फारनैथिंबो ओरै फुनांगोन। आखाइखौ सुनाय समाव जोङो नाजागोन जे जेसेबां हायो जोङो राइट हेन्डखौ इउज खालामा टेपनि नबखौ बन्द खालामनो थाखाय बा मगजों जुदि हायोबा गोबाङानो जोंहा टेप गैया तो मगजों लानानै जाहाथे दैखौ लुनानै सुनो हायो बा सोरबा दस्राखौ जोङो हेल्प बिगोन जे मगजों दैखौ लुनानै होफैयो। आरो आखाइ सुनायखौ जोङो 20 सेकेन्ड्सनि थाखाय सुनांगोन। दा 20 सेकेन्ड्सखौ टाइमखौ बोरै नायबाय थागोन तो बेखौ बुंनाय जायो जे हेपि बार्थडे गानखौ जुदि फार्स्ट टू लास्ट हेपि बार्थडे गानखौ जुदि जोङो खननै खनोबा होमबा 20 सेकेन्ड्स जायो। बिनि थाखायनो जोङो आखाइ सुनाय समाव हेपि बार्थडे गानखौ खननै खननानै जोङो सुनो हागोन 20 सेकेन्ड्स। बेनि उनाव आखाइ फुगारनाय समाव नाजा जे बयनाबो न'खराव आलदा आलदा टावेल बा गामसा थायो गावबा गाव आखाइ फुगारनायनि थाखाय। सेपारेट टावेल्स इउज खालाम। आखाइखौ माला सुनो ओंखाम संनायनि सिगां सु ओंखाम जानायनि सिगां जों सुखायो। ओंखाम जानायनि सिगां ओंखाम संनायनि सिगांसो सुनाय बारा जाया बाट दा सुनांगोन जोङो। बे मोनसे मोजां हेबिट खालि बिनि थाखायल' नङा दस्रा टाइमनि थाखायबो। मोखां जोङो मेगन गन्थं खुगा दांबाय थानो नाङा। आखाइ सुवालासिनो दांबाय थानो नाङा। आरो मास्क गाननायनि सोमोन्दै आं बुंगोन बयबो मास्क गानाबाबो जेबो नङा नांलाया। मानो होनबा मास्कनिफ्रायबो जों नुनो मोनदों जे बेबो मोनसे स्प्रेड जानायनि कारन जानो हायो मास्कआबो। तो मास्कआ 3 टाइप्सनि दङ। सार्जिकल मास्क दङ, जिनि मास्क दङ जेखौ बाजाराव मोनो आरो N95 मास्क दङ। सार्जिकल मास्कआ बेबायदि जायो बे सिंगल इउजनि थाखायसो। आं गोबां मानसिखौ लोगो मोनबोबाय जायफोर माल्टिपल टाइम्स बेखौ इउज खालामगासिनो सुयै बाहायगासिनो। जास्ट सुनानै बाहायग्रा नङा बियो डिसपोजेबलसो सिंगल इउज। ओमफ्राय इउज खालामखांनायनि बेखौ मोजां जायगायाव डिसपोज खालामनांगोन जाहाथे रावबो एक्सपोज जाया। कर'ना भाइरासनिफ्राय फाइट खालामनोबा जोंनो नोंसिनिबो जोंनो हेफाजाब नांगोन। बे दावहाखौ जों जयैनो जुजिनांगोन। जुदि न'आव थानानै
माबाफोर सिम्पटम श' खालामोबा जेरै लोमजानाय गगा मोननाय गुजुनाय गारमा सानाय बा हां लानो खस्थ' मोननाय बा डायरिया जानाय जुदि बेफोर सिम्पटम्सआ श' जायोबा होमबा जोङो इमिडिएटलि इनफर्म खालाम जों टीम हरगोन नोंसोरखौ हस्पिटालाव होमब्लासो लाबोनाय जागोन बेमार जाया जेबो लक्षण देखायाबा जोङो हस्पिटालाव लाबोआ मानो होनबा हस्पिटालाबो मोनसे इनफेक्शियास हाब जानानै थायो जुदि बेमार फैयोबा बिनिखायनो प्लिज आं रिक्वेस्ट खालामो जाहाथे रावबो खारखुमाया थाखुमाया जोङो बयबो बे बेरामखौ जयैनो जुजिनांगोन गावखौनो गाव नायनांगोन न'खरनि मानसिखौ नायनांगोन जोंनि समाजखौ जोंनो नायनांगोन आरो आं आसा खालामो जे आं जेसेबां प्रोटेक्टिभ मेजार्स देखायदों बेखौ बयबो फल' खालामो आरो आसा खालामो जे बे लकडाउना बायखांनायनि उनाव जोङो बयबो जयैनो बैसागुखौ फालिनो हायो रंजानो हायो एसेयावनो आं फोजोबनोसै गोजोन्थों